माथो थांफैलाय दा थांफैदों मैदम आरो कन्दिता नोंसोरनि नांलायनाया नाटकसो खोमाब्रा नोंसोरनि नांलायनाया नाटकसो नामा माथो नांलायनोब्ला साननै सानथामावनो आरो लोगो जाफिनो आरो दैदेनजोंबो नांलायनोबाबो साननै सानथामावनो लोगो जाफिनो नोंसोरनि नांलायनाया नाटकसो नामाब्रा नोंसोरनि नांलायनाया नाटकसो देले हाला नोंसोरखौ हाला मैदम बसुमतारी नोंखौ हालालै बिराद गोरालै नोङो दे आं हाला आंबो हाला नोंखौ बिराद गोरा नोङो बिराद गोरा जाबायलै गोरों मानसि नालाय नोङो बिराद गोरा जाबाय कन्दितायाबो आगै कन्दितायाबो बिराद गोरोंलै बिबो माथो हाबावनो बिखौलाय सोरथो हाबावनो बिखौ बा मैदोमजों कन्दिताजों बिराद सुपार रिल बानायदों हालालै हाला आं गिबाय हाला मैदोम बसुमतारीखौबो हाला कन्दिता बर'खौबो हाला बिराद गोरालै बिसोरो माथो नांलायनायाबो नाटकसो साननै सानथामावनो नांलायबाय आरो साननै सानथामावनो लोगो जाफिनबाय हालालै दे हाला नोंसोरो बिदिनो बानायबाय था बा दे दोनबाय दै रावखौबो दा गोसो